Yang Idalina Suna. Mami Gong chưa? Mami Gong. खुलुमबाय आंनि मुङानि जों बसुमतारी आंनि एनबिक्रिजि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायो जोंनि तुक्राझार एरिया युथ कमिटिया गाजा गोमजायै CF प्रग्राम खालामगासिनो दङ बेवहाय गोबां गथ'फोरा बाहागो लादों आरो गोबां टिचारफोराबो बाहागो लादों दिनै आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो लुबैदों फै जोङो नायलांनि उननि Asa sar deglani sima ma bisa dong? Isorni unnaयाव मोजाङै जागासिनो दं। Asa नोंनि दैदेननायाव मा मा बेदर जाहोदों? बेयो आंनि हारसिङै दैदेननाय नङा आं हारसिं दैदेना जे कमिटि दंखायो जों जयै दैदेनगासिनो दङ। जोंनि नुनायावथ' थिगै जागासिनो दङ। आरो पाब्लिकफोरनियावहाय स्टुडेन्टफोरनियाव खबर लायोब्ला नों साबसिन मोनगोन। थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय बेसेबांसो जादों सार? थाफैग्राफ्रा एसे खम जादों खुब सम्भब 70 गिदों ओमफ्राय टटेल दा रेजिस्ट्रेसन जानाया 500 बारबाय लाइसनायजों थाफैनायजों सानसेनि प्रग्राम दङ सार सानबा 6 दिन 6 हर सानबा बेफोराव जोबगोन दे सार मासे ओंखारदो दे Ya, terus. Mami Gong. Chefnya dah. Jadi siang, sisa sebenar sahabatnya saja. Nah, ini e-rickshaw nya. Hei, kasih. Luar biasa. मा खालामनाय? आसा लोगो बेनिफ्राय दं नामानलाय? आसा माबोरै जादों खामानिफ्रा CFनि देग्लाय? नोंथ' खामानि मावनायनि इनचार्ज Asa. रोजाबनायनि मेथाइखौ खनगिरिया सोर? सानसुलि मा?
सबसे टीचरफ्रा साब्रै स्टुडेन्टफ्रा सबसे स्टुडेन्टफ्रा 85 मोन Tulang kemana nak? Mana tu sih? Oh, size. Big size nama. 16 5 15 nomor deh. 16 nomor itu nomor dia ai. 16 nomor itu ai. Kai 15 nomor ni. Berapa dalam dia ai? Kau ni. Masih Bapak ni mana nak? स्टुडेन्टफ्रा साथाम टिचारफ्रालाय Studentnya? औ Studentnya 60.
옳지. 너는 안 해. 이라. 네 지나 좀 보이지? 운이네. 오늘 누구라? 뭐 하나 구하시? 리디. 리디. 와.